माइब्रा सिथाव बानायनानै जानो गाबोन गोथावनो। मालाया दाख्लै जादोंबा जादासो इखौ इखौलाय आखाइजों एरख'नोसै आखाइजों हानदो बिदिनोबा गुर मेथाइबो होगोन ओमफ्राय माबा सिबिं एसे होगोन दा थिगसे लगायनांसिगोन आरो आखाइयाव आजावलाय इखौ आखाइयाव आजावलाय मा ओंख्रि जागोन दालि लाइ भाजा जासिगोन दे होदो सिबिंनि ओमफ्राय सिनि एसे होबावनांगोन ना संख्रै ओमफ्राय एसे माबा होनोसै मोनायाव मोसौखायो बे सिनि सुगार गोदै जाखासिगोन बुरानो सिबिङावबो सिनि दं जाबाय लगायदो जाया बिदिखौलाय गोथाव जासिगोन बे एवबा गुर मेथाइ सिनि माइब्रा आयौमा बिराद गोथाव जायो मालायना जानानै जोबजोब्बाय जोंना दासो नै सारायानो दुं जा गोथाव जायो ने आंबो बिदि जानो रोङामोनब्रा खनसे माबायाव ओइयाव थाबा मोनजादों आङो सासे मानसि एवनायखौ गोजा जाखायो बिदिनो होनाय लोगो लोगो गोजा जादोंथ'